Hello logoper, welcome to back my YouTube channel. नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि चेनेलाव बयखौबो बरायफिननाय थाबाय। आसा खालामो सबबो मोजाङैनो दं। नोंथांमोननि आंबो मोजाङैनो दं। स' दिनैनि ब्लगखौ आं स्टार्ट खालामबाय। नोंथांमोना नायलांबानो नायनानै मोजां मोनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो चेनेलखौ लाइक शेयार जरुर खालामनो हागोन। स' नोंथांमोना आंजों थुबबानो जाबाय। स' भिडिअखौ स्टार्ट खालामसै। जोंहा दिनै दतमायावहाय थांनो नागिरदों। माने आङो एमपिआवसो दा माने एसे गोबाव जाबाय आरो थाहैनाया ओंखायनो माने ओरैहाय आङो खामानिखौ दोनथ'नो गोनां जादोंमोन। बिदि मोसानाय फोरोंनाय मानायफोरखौ दोनथ'दोंमोन नालाय ओंखायनो नै दा आङो एमपिनिफ्राय आसामाव फैफिननायखाय माने बिदि क्लासाव फोरोंहैनाय मानाय स्कुलाव फोरोंहैनाय क्लास लानायफोरखौ आङो स्टार्ट खालामफिनबाय। स' दिनै आंनि ब्लगा बेनो। स' नोंथांमोना नायलांबानो जाबाय। दा जोङो दतमायाव थांगासिनो। दा नै खौरां मोनदों सान्दुंजों माजोंना जिगाबखौ माबानो उफाय गैया जाहैबाय। दिनैथ' आरो एसे अखा दोमैहां माहां बिदि जादोंमोन नालाय एसे गुसुबो मोनदों। सोलायजों सहैनायनि सिगां अलरेडि स्टुडेन्टफोरा सफैनाय दंखायो। नै सासेया मबाइल थुदों मा नायदोंबा बेबा स्टुडेन्टफोरा हरै जिरायनानै दङ। माने जोङो दा रुमनि साबि मोनाखै नालाय रुमनि साबि नेबाय दङ। ओंखायनो ओरैनो एसे भिडिअ लानोसै सानबाय। दा मा होनो राइजोफोर जोंहा क्लासा स्टार्ट जाबायानो सारियाव सफैबायमोन नालाय ओंखायनो जों क्लासखौ स्टार्ट खालामबाय। माने क्लास लायैया बिराद गोबाव जाबायमोन नालाय ओंखायनो दिनैहाय लाबाय आरो एसे गोबावैनो लादों। आरो उन्दैनिफ्राय बारा मोसानो हाया जायो। बेनि थाखायनो एसे बयबो थांजोब्बाय आरो सानै स्टुडेन्टखौ जोंहा माने साबिया बिसोरानो न'नि नालाय माने बिस्रा साबि लानाय हिसाबै गावना लांफैनो सोलाबाखै नालाय ओरैनो रावबो गैया नालाय हारसिं बेफोरखौ दिनैसो फैजेननाय नालाय बिस्रा बारा हाया बारा आरो गोदान माने हानो दे गोदान फैजेननायाव गिदिरफोरा मा जायो आरो बिदि उन्दैबावसो बेस्रा उन्दैबाबो माने फैजेननायाव बिराद ट्राइ खालामदों कसिस खालामदों माने बिराद हागौ बेस्रा हमथाहरजोबखायो। आं नुबाय नोङो सोरबा माने इमान गोसो होनदोंसो जोङो माने कनफिउस जायो सम मालाबा मा बेबायदि गोसो होनो हायो आरो दानि उन्दैफोरा। जोंनि समावबा गोदो उन्दैयाव माबायदिमोन जोंथ' बुजिनो मोनला मिथिला। जोंनि सिगांनि जोंनि गेदेरफोरासो मिथिगोन आरो जों उन्दैयाव मारैमोन। खिन्थु दानि उन्दैफोरा बिराद असम्भब नांथाव आरो। स' बेनि थाखायनो आं मालाबा बिराद मोजां मोनो उन्दैफोरखौ थाबा मोजां मोनलांग्रा जाबाय आं उन्दैफोरखौ। दुखु दाहा टेनसन माने सेस जाखायो आरो उन्दैयावहाय मोननाय बोराबनाय गाज्रिनाय जेबोआनो थाखाया। स' नै आंहा दा बेलासिनि इभिनिंनि क्लास लानो थांनोसैलाय बिदिनो एसे एनै देलायदों एसे आरो जोंनि न' मालिकआ बिराद फुरायो लोगोसे बिराद बिराद माखासे मालिकनि न'आ गायनांगौ बिराद समायना खिन्थु जोंनाव बिराद दं आरो जोंनि गामियाव बिराद समायना
बेयो जोंनि गथ'फोरनि ग्रेड 6 माने आङो थांनाया गोबाव जाबायमोन नालाय ओंखायनो नै दिनैसो आं क्लास लायनो नागिरनायखाय ग्रेड 6खौ नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरो माबायदि मोनदों बेखौ कमेन्टआव एसे खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर हायोबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो नै बिसोरो साथामबो माने बिराद गोबाव जाबायमोन माने मा आङो गोबाव सम जाबायमोन फैया दा बिसोरखौ सिगांनिफ्राय रिभाइस खालामनो गोनां जादों मानो होनोबा प्रेक्टिकेला बिराद माने जि खालामाबाथाय बावगारलांखायो आरो बेखौथ' उन्दैखौ गेदेरफोरानो माबायदि जायो जोङो सम मालाबा गोबाव सम खालामाबा बिराद माने खालामफिननो गोनां जायो बावबाथाय हाफ कालार खेलेनानै बिदि बावखायबाय बिदि आरो स' बिनि थाखायनो प्रेक्टिकेलजों जों बिराद खालामबाय थानो गोनां जायो उपाय गैया स' बिदिनो आङो दिनै गोदान होनो हाला होननानै बिसोरखौ सिगांनि जि होदों बेखौनो रिभाइस खालामनो होबाय आरो बेखौनो प्रेक्टिस खालामबाय ना मा बुंबावनो लोगोफोर दाना आंहा मा बिसिनि क्लास जै जोबदों जै बिसिनि क्लास लाखांगोन होनबाथाय आंनिखौ नायगोन आरो माने आंहाबो आदोर जाबाय जै गथ'फोरखौ फसायनाय फोरोंखांबाय होनबाथाय आंहा हारसिं एक्सट्रा रिल्स बानायखायो जेराव मेराव जेरावखि फोरोंनो थाङा माने बे आंनि मोनसे एंगारनो हाथावै कम्पालसारि साबजेक्ट जाबाय आरो So thank you for watching my video. Bye bye. Watching for my new video.